गहपुर हालामनि मुस्रिमा कुन्जय बर' उराङा गोमानानै दं। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हेलेम ओनसोलनि सान्दामारि काउरिपथार गामिनि मुस्रि बिराज उरांनि बिसि मुस्रिमा कुन्जय बर' उरां मुंनि आइजोआ थांनाय 6 दाननिफ्रायनो गोमानानै दं। न'नि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला सम लानानै मेलेमनि जेंना जायो होननानै खौराङाव मिथिहोदों। सोरबाफोर बहाबाफोर बे आइजोखौ नुसनबायोब्ला बे जानबुं नङाव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। जानबुं नं 7022902639 आरो बुंफिनदों 7022902639। आंनि बिनानाव कन्जय उरां माने बियो गोमाना दंहैयो 6 मास जाबाय। गहपुर हेलेमाव हाबा हरदोंमोन। फिसायनि न'निफ्राय गोमादों मानसिया। दा दिनैसिम पात्ता गैया, मानसिखौ नागिरना मोनाखै। बबाव दङ बबाव गैया माने। ओमफ्राय दा जुदि सोरबाफोर नुसनबायदोंबा औ रायजो राजाखौ आं गुरैयै खावलायो जोंनि दुखुथियाखौ जाहाथे नुनानै खबर हरो। आं सासे बिदा जानानै गोबां दुखु दङ आङो। दासिमबो खबर मोननो हायाखै जेनेबा दासिमबो।